गावनि गथ' गथायनि सायाव अराय सम अननाय माया थायो बिमा बिफानि गोरबो गोसोआव। नाथाय बे खेबाव आंगो बिफानि खैफोदनि समाव गसंदों सासे अनसुलि फिसाजो। फिसाजोआ गावनि बिफानि खैफोद निदाननि समाव मदद होनो सिगांदों। जों मिथिगौ सुबुं देहानि गुबुन मोनसे गिख्रंथाव बेरामा किडनिनि जेंना। बे गिथावना बेमारनिफ्राय गावनि बिफाखौ रैखा खालामनो थांनायाव किडनि दान होगोन फिसाजोआ। बबेखानि बे बेरामजों भुगिनांनाय सुबुङानो जादों बिहारनि बारग'गिरि मन्त्रि लालु प्रसाद यादव। हादरनि राजखान्थि फोथाराव गोलाव सम थाबोनानै मन्त्रि जाबोनाय आरो राजखान्थि फोथाराव गागि राजखान्थिगिरि महरै मिथिसार जानाय लालु प्रसाद यादवआ दासान्दि फाहामथाय लागासिनो। नाथाय लालु प्रसाद यादवनि देहाया दासान्दि किडनि बेरामजों नाख्रेबजानानै गाज्रिसिन हालोदाव दं। बेखौ नोजोर होनानै फिसाजो रहिनीआ गावनि बिफानो किडनि दान होनो सिमान जाबाय। मिथिनाय बादिब्ला लालु प्रसाद यादवआ फैगौ बावैसो समनि गेजेरावनो सिंगापुराव किडनि ट्रान्सप्लान्ट खालामहैजागोन। गावनि गथ' गथायनि सायाव अराय सम अननाय माया थायो बिमा बिफानि गोरबो गोसोआव। नाथाय बे खेबाव आंगो बिफानि खैफोदनि समाव गसंदों सासे अनसुलि फिसाजो। फिसाजोआ गावनि बिफानि खैफोद निदाननि समाव मदद होनो सिगांदों। जों मिथिगौ सुबुं देहानि गुबुन मोनसे गिख्रंथाव बेरामा किडनिनि जेंना। बे गिथावना बेमारनिफ्राय गावनि बिफाखौ रैखा खालामनो थांनायाव किडनि दान होगोन फिसाजोआ। बबेखानि बे बेरामजों भुगिनांनाय सुबुङानो जादों बिहारनि बारग'गिरि मन्त्रि लालु प्रसाद यादव। हादरनि राजखान्थि फोथाराव गोलाव सम थाबोनानै मन्त्रि जाबोनाय आरो राजखान्थि फोथाराव गागि राजखान्थिगिरि महरै मिथिसार जानाय लालु प्रसाद यादवआ दासान्दि फाहामथाय लागासिनो। नाथाय लालु प्रसाद यादवनि देहाया दासान्दि किडनि बेरामजों नाख्रेबजानानै गाज्रिसिन हालोदाव दं। बेखौ नोजोर होनानै फिसाजो रहिनीआ गावनि बिफानो किडनि दान होनो सिमान जाबाय। मिथिनाय बादिब्ला लालु प्रसाद यादवआ फैगौ बावैसो समनि गेजेरावनो सिंगापुराव किडनि ट्रान्सप्लान्ट खालामहैजागोन।